गुदुंथार दिनै बिरादनो फान्थाव बाथोन जानो लुगैदों बेनिखायनो फान्थाव बाथोन सावनानै जानोसै होननानै फान्थावखौ अराव माने अरखियाव मेनो नागिरबाय आङो बाहाय थाव गुबै आराम फुननानै लाखाजोबनानै थाब मोननायनि माने थाब फान्थावनिफ्राय दै गनायनि फान्थावखौ गेजेर गेजेरजों जा थुफ्लंबाय आङो दायो गासिबो रेडि जाखांनानै नै अरखियाव होबाय आरामनो मेनसै दसेनो मोनो माने बेबायदि बुरजा थुफ्लुङोबा आरोना नै रेडि जाबायबो आंना फान्थावा बाथोननि थाखाय दायो रेडि आरोबाव बानलु सावबावनांगौसो बानलु सावथ'वाखै दाबो जायखिजाया फान्थावा जा मोजां मोनबाय लेफे लेफेनो बेबायदिनो मोननांगौ फान्थावा बहुत ही अच्छा होता है ओमफ्राय नै बानलु सावसै बानलु माने मेनसै आरो अरखियाव थाब मोननायनि बानलुआबो जाबावबायसो आंना रेडि फान्थाव सावनाया जाबाय नै आंना बानलु सामब्राम गोजा दुन्दिया लाखाजोब्बाय लाइ एवनाय सबायजों नाजों संख्रि थाव गुबै ओंखाम जानोसै रेडि जाजोब्बाय आंना जानाया दायो जानोसै भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलां ओमफ्राय बयबो लाइक खालाम मोजां कमेन्ट्सफोर हर दे बयबो ओमफ्राय दायो होमबा आङो रेडि बानायनानै लानोसै फान्थावखौ नै आयौ नैबे दुन्दिया मोजांखासो सुखानाय जि गोथाव जानोसै आङो थान्दा बोथोराव बेबायदि जायोबा बिराद मोजां मोनो माने बेबायदि जानो गोथाव मोनो आरोना बाथोन बुथोन बुस्थुफोरखौ आयौ आयै आंनाव गोलैबाय नामा बाल हांगारालाय गोग्लैबायसो नै फान्थावा आद्रा फान्थाव दंमोन ना फाजा एवखोन्दा बेखौ बाथोन बानायबाय आं सामब्राम गुफुर आं जाजोबगोन बे फान्थावखौ बिमाना दाउदै दङ मालाय दाउदै ओंखायनो बेखौ आं जाजोबगोन सामब्रामखौ हानानै लाग्रोसै ना टास सामब्राम बिलाइजों दुन्दियाजों सामब्रामखौ माबानानै लाग्रोसै सामब्राम बानलु सामब्राम गुफुर बानलुआ जा मोजां जायो माने सावबा आरोना फान्थाव बाथोन गुदुंथार गुदुंथार होनोसै नै हाला आं लुगैनाया साखिनायनो फाग्ला बायदि गोथाव साखिनायनि दा बुंसै जानोसै सबायजों ना गोरानजों लिमोनस्रो ओरैबायदि गोथाव
야, 그렇다. 머리야, 소바 인그리. 됐어. 자, 끓여 반도 와르나. Sabakuman, may ko tayo sabaw ko lang. Damo niyo. Saan din may ka? Tayo official thằng